ओरैनोथ' सोमोनांथाव आरो बुंनो थाङोब्ला एसे दुखुनांथाव होनना बुंजायो दिनैनि बे दिना। जोङो दा नैबे नैनं नाहरबारि गामिनि सिमेन्ट दैमानि आफाङाव दंफैयो। बेखौ नुनानै जोङो जोबोद दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला 1 नं नाहरबारि आरो ओजों 2 नं नाहरबारि आरो लोगोसे ओरै टेक्ट'फोर होनाय सिमेन्ट दै सेराव बर' गामि मोनसे दंमोन। बिथांमोना दिनै बे हाजोनि दैजों ब्लक दै हगारनायनि बे जाहोननि थाखाय बिथांमोना दिनै न'फ्रा लोमसावजादों आरो लोगोसे बे 1 नं नाहरबारि आरो 2 नं नाहरबारिनि जिथुनाखि आबाद फोथार जाय बोसोरफ्रामबो आबाद मावनानै न'खर खांनाय जिथुनाखि रायजो राजा बिथांमोना दिनै आबादथिलिनि जिथु खोथिया फोनाय आरो माखासे गोबां माने फुख्रि ना हगारनानै फाननानै जानाय फुख्रि दंमोन। दा बे फुख्रिफ्राबो दिनै बायजोबलांनानै नाफ्राबो दिनै गासिबो ओंखारलांजोब्बाय आरो लोगोसे खोथिया फबजोब्बाय। दा बिनि थाखाय माने जोबोद सोमोनांथाव। बिनि थाखायनो जों खावलायो मिडियानि गेजेरजों जाहाथे बेफोरखौ सरकारा थाबैनो एसे आबाद मावना जाफिननो हानाय सुबिदाखौ नैबे साननैसोआवनो जाहाथे खोथिया फोफिननो हानाय आरो बे फुख्रि हगारनाय जिथुनाखि ना बायनाय रां बेफोरखौ जाहाथे सरकारा एसे अनसुंथाइ होफिनोब्ला जाहाथे बे 1 नं नाहरबारि 2 नं नाहरबारि बे टेक्ट'पुर गामिनि रायजोफ्रा थाबैनो जाहाथे गावनि न'खरनि सहाय सुजुग बा थांनानै थानायनि सुबिदाखौ मोनो। आं दा बेनिखायनो मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थायो जाहाथे सरकारा बेफोरखौ थाब नोजोर होनानै बे साननैसोआवनो रायजोफोरजों नुजाथिफैनानै जाहाथे इनकुवारि खालामफैयो आरो लोगोसे आफाङाव थानाय जोंनि बे काजिरङा होननाय बे गामिजोंनो लोगोसे बे सिमेन्ट दैया लोमसावलांनानै आरो लोगोसे बे 3 नं माजरबारि 4 नं माजरबारि बेबो माथावरि दोंसे खोनाय दंमोन। बे माथावरियाबो दिनै बायनानै 3 नं आरो 4 नं माजरबारि गामिखौबो लोमसावहैनाय जादों। दा बिथांमोनावबो जोबोद दासो माने माइ गायजेनाखैनोमोन, खोथिया फोनानै दासो गायहांदोंमोन। नाथाय दिनै माने गासिबो फबजोबनानै बिथांमोना दिनै माइ गायनो हायै जानानै थाबाय। दा बेफोरखौ थाबैनो सरकारा जाहाथे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जायोदि बेफोरखौ थाबैनो इनकुवारि खालामनानै सरकारनि जिथुनाखि कर्मचारि मण्डल आरो गावबुरा बिथांमोना जाहाथे थाबैनो नायदिंनानै आरो लोगोसे जोंनि माहारि आफादफ्राबो बिथांमोनजों हेफाजाब होनानै जाहाथे नारसिननानै बिथांमोनखौ रायजो जानायखौ जाहाथे मोजाङाव लाबोफिननो हायो। बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। दासान्दि बेफोरबायदि सुबुं जिउ गोमानाय रावखौबो खोनायाखै। ओरैनो जानाया बारा सम जाखायाखै। 10 बाजि 12 बाजिनिफ्रायसो माने बिनि सिगांथ' जेबो गैयामोन। नाथाय 12 बाजियाव हरखाब फैनायनि जाहोनाव माने रावबो मोनस्लाबनो हायै जादों। नाथाय जों दा बिदि मानसिनि जिउ गोमानाय बा सुबुं गोमानाय दासिमबो जों मोनथ'वाखै। ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला जेनिफ्रायबो खबर फैयाखै दा बेफोरबायदि। अब्लाबो जों एसे खबर लागासिनो दं। आफाद हिसाबै जों नायदिंगासिनो दङ। दा बेखौ जोङो खबर मोनोब्ला जाहाथे नोंथांमोननो जोङो थाबैनो मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन। गोजोन्थों। बेथ' खोब मोजां माने सोंथि। गोबां बोसोरनिफ्रायनो बे 1 नं नाहरबारि 2 नं नाहरबारिया सिमेन्ट दैजों गाग्लोबजानानै खुरजानानै दिनै माने सोरबा बायदिया जि समाव माने मोजाङै गथ' गथायखौ फोरोंदोंमोन, गथ' गथायखौ गोजानाव माने रां रुफा खामायनानै फोरोंहरदोंमोन। नाथाय बै समनिफ्राय सिमेन्ट दैया गोबां नाख्रेबनायनि जाहोनाव दिनै एसे बे गामि दरनैया एसे माने नोरजिया बायदि जानानै थाबाय। आरो लोगोसे दा बै सिमेन्ट दालांनिफ्रायनो टटेल ब्रह्मपुत्रसिम जाहाथे ओरैबो सरकारा जाहाथे माथावरि होनानै दैमाखौ गथा खालायनानै मोजाङै स्पेयार होनानै जाहाथे गथा खालायनानै मोननैबो फारनैथिंबो रायजोफोरखौ जाहाथे स्थायि भाबै रायजो जाहोनो हायो। बिनि थाखाय जोङो आफाद हिसाबै बा बे जायगानि रायजो राजाया खावलायगासिनो दङ। आरो जों दा बेखौनो जों खावलायबावो जे थाबैनो नैबे सरकारा नैबे गोदान सरकारा थाबैनो बे हाबाफारिखौ मावनांगौ होननानै जोङो आफादनि जानाय बा रायजो राजाजों खावलायनाय थायो। बुंनो माने दाथ' नुदों, रायजो राजानो नुदों, हनै माने आलिनिफ्राय नुदों, रेल लाइननिफ्राय नुहुरो आरो ओमफ्राय मटर आलिनिफ्राय नुहुरो। दिनै दिपा नाहरबारि बे भिखन एरिया बे मोनसे गुवार फोथार आरो बे गुवार फोथाराव बांसिनानो फुख्रि जावदोंमोन। ओमफ्राय आबाद मावनो थाखाय खोथिया फोदोंमोन आरो खोथिया फुदोंमोन। फुङाव बारा माने बेबायदि दै जानाय नङा सानदोंमोन आरो हरखाब फुंनि 7 रिंगासोनिफ्राय ओरैबायदि माने दै लोमसावफैबाय, सिमेन्टआनो उसिनानै लोमसावफैनायनि जाहोनाव सिमेन्ट दैमानि इस्पार टु इस्पार माने फ्राय
3 किल'मिटार 2 किल'मिटारसो गुवार जागोन बेखिनिया गासैबो दैयानो दै जाजोबदों आरोखि दा ओंखायनो जों सानदों दा बहुद सिगांनिफ्रायनो फोना दोननाय खोथियाफोर ओमफ्राय बे फुख्रिफ्रा जे ना हगारनाय सोरबाबा 20 केजि सोरबाबा 30 केजि सोरबा 40 50 केजि बिदि ना फिसा हगारदोंमोन बेथ' दा दै लोमबाय नालाय दा नाफ्राथ' फ्रि माबा मोनबाय दै मोनबाय खारलांजोब्बाय आरो बिनि थाखायबो आरो लोगोसे बेसेबांबा सिगांनिफ्रायनो खोथिया फोदों आरो दा गायनायनि सम जाबाय दा माखासेया फुदोंमोन मैयाबो दाखालिबो फुनानै दोननाय दंखायोमोन बे फुना दोननाय खोथियाफ्राबो फोथाराव दङमोन हास्लाबासै मानसिफ्रा गाव गावनि खोथियाखौ माने बोखांनो सिमेन्ट दैनि बिखायाव थांजोब्बाय ओमफ्राय जायफोर अबशिष्ट माने फुनो बाखि थादों बेफोरबो दा फुजानाय अबस्थायाव गैला माने फलकआ लोमजोब्बाय आरो मा फलक खोबजोब्बाय नालाय बे फलक खोबनाय खोथियाखौ दा फुनो हाया दा बिनि थाखायबो सरकारनि प्रसासननि खाथियाव जोङो एसे खेंखायनांसिगोन आरो बिनि बिहिथ' बेबस्था मा राहा होयो रायजो राजाफोरनो बेनि थाखाय जों नाजागोन होननानै फोरमायनाय जाबाय जोंनि दिपा नाहाबारि ओनसोलाव बांसिनानो 99% आबादनि सायाव सोनारनाय ओरै हाजिरा मुजिरा जाग्राबो दङ बारु मावनानै खिन्थु बांसिनानो बे आबादखौनो मावनानै जायोमोन दा ओंखायनो ओरैनोबाबो जों मिथिखागौ बर'फ्रा माने आबाद मावाबा थानो हाखाया आरो आबाद मावनानैसो जिउ खांखायो दा ओंखायनो जोंनि बे हालामाव जोङो सिमेन्ट दैमा सेरावनो जोङो रायजो जानाय मानसि दा बे सिमेन्ट दैमा सेरनि हायावनो जोङो आबाद मावनानै जिउ खाङो दा देग्लायसो गुबुन बोसोराव बिदि जायाखैमोन नै देग्लायसो बांसिन दैनि प्रकपा बारा जादों आरो बे लोमनाय माबाया जादों आरो जों मिथिनायाव 10-15 बोसोरसो बे रोखोम बिनि सिगाङाव फैदोंमोन बे रोखोम खिन्थु 15 बोसोर जाबाय नालाय जोंबो बावबाय दैया जे बिदि देरो ना मायो देग्लाय हरखाब बे रोखोम देरनानै मानसिफोरनि बे राहा गोथेनाय बा अबस्था गैयै बेसेबांसो सुबुंफोरनि बे आबाद फोथार खहा जादों बेयावहाय गासै 80-90 न'खरनि बे आबाद फोथार दा 80-90 मानसिया बेवहाय गामि गंनै दङ 2 नम्बर नाहारबारिबो दङ बेयाव 1 नम्बर नाहारबारिबो दङ गामि गंनैजों 80-90सो न'खरनि आबादथिलि दङ बे ओमफ्राय फुख्रि दं आरो बायदिसिना मैगं थाइगं गायनायबो दङ बेफोरबो बारु थाब्लाबो दा दैयाव थांजोब्बाय आरोखि बेबायदि आरो